जाबाय नामा आदैलाय नानि जाथ'वाखै मालाबा ओइ थेफ्रा मा माथो बे मास्टार बिरगोन मोनानाव सोरबा सेंग्रा दंफैनो हा नंगौना नङा जाखो बेलाय नंगौब्रा मानो फैदों बियो बेयावलाय मिथियालै दाउजोसो संनो नागिरदोंमोन गोथावथार जागोन बे फारि जोंबो जालांनोसै ओइ मास्टार मास्टार दंना गैबावासोब्रा बियो ओंखारबो ओरैजाय हाब ओंखारबो फारि थांसै ओइ गुमै खावनानै लांफै नामा सम मोनगोन ट्रलिंसो ओइ साला गथ'फोरनि मास्टार नङालै बियो कुम्फु मास्टारसो कुम्फु मास्टार